Bkwac ni मासिगिरि गाम्बारु मोसाहारि बिथाङा डक्टरेट डिग्रीनि बिबुं मोननो हानायखौ गामिनि रायजो राजाफ्रा बरायदों। मख'जाथावदि थांनाय 24 मार्चआव गाम्बारु मोसाहारिया दिल्लीनि एसटी मादार टेरेसा इउनिभार्सिटीनिफ्राय समाज सिबियारि महरै डक्टरेट डिग्रीनि बिबुंखौ आजावनो हायो। बेखौनो दिनै गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननानै आर'नाइजों बिथांनिसिम फैनानै बिथांखौ बरायनाय जायो। थारैनो बिथां गाम्बारु मोसाहारिया गोबां समनिफ्रायनो गावनि नखरखौ गारना बर' हारिनि खामानि मावनानै डक्टरेट डिग्रीनि बिबुंखौ मोननो हानायाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय लावरिपारा गामिनि गासै रायजो राजाफोरजों गोजोननाय फोरमायदों आरो गाम्बारु मोसाहारि बिथाङा गामिनि रायजो राजाफोरनि बरायनायखौ आजावनानै रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय अरायसम खामानि मावगोन होनना बुंथियो। दानिया फै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। दिनै बिथांमोननिसिम जोंनि तेलिसाल लावरिपारा गामिनि जोंनि गामिनि रायजो राजा क्लाब जानानै आंखौ थांनाय 24 मार्चआव सेन्ट मादार टेरेसा इउनिभार्सिटी इउनाइटेड स्टेट आमेरिकानिफ्राय आंनो डक्टरेट डिग्री अनारेरि डिग्री होदों। बे खौरांखौ मोननानै बिथांमोना आंनि खाथिसिम फैदों आरो आंखौ बरायदों। बेनिखायनो आङो आंनि पार्सनेलि आं व्यक्ति हिसाबै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। बिथांमोना आंनो आंखौ बरायनानै मान होबाय। बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि हाबाफारियाव आं अरायसम नोजोर होगोन आरो बिथांमोननि जौगाथायनि थाखाय आरो गामिनि जौगाथायनि थाखाय आं अरायसम नोजोर होगोन। आरो आं बुंखादोंमोन आरो गामियावनो मोनसे मन्दिर लुना होनाय खोथा बेबो आं बुंखादों। 5 लाख 10 लाख बेखौ आङो होगोन ब्रह्म मन्दिरनि, बेखौ आं एनाउन्स खालामखादों आरो खाम लाबोनानै दोनफैखानाय दं। बिथांमोननोबो बे क्लाबाव जायना गामिनि जायो बेखौ आं होगोन। आं बिथांमोननि जा बरायनाय बे बरायनाय फिनबाव आरोबाव रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनाय बिबुंथिखौ एसेनो फोजोबनो जाबाय। गोजोन्थों। जिहेतु बैसागो बोथोरबो फैबाय, बैसागो बोथोर जिहेतु गिबियावनो फैगौ जोंनि बर'फोरनि एबा बैसागो फोरबोआ सफैगासिनो दं, बारा दिन गैला आरो 10 दाननि उनावनो 10 दान बा 12 साननि उनावनो बैसागो बोथोरा सफैसिगोन, बैसागोआ जासिगोन। आं गिबियावनो गासैबो बर' कसारि गाव हायुं अनसायारि जानानै आरो मासिगिरि जानानै जोंनि बिटिसिनि बायजोनि थानाय गासैबो बर' कसारि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो अननाय सिबिनायखौ बावहरबाय। फैगौ बोसोर बा फैगौ नैबे बैसागो फोरबोआ जाहाथे आफा आनान गसाइनि बोर मोननानै मोजाङै मोजां खुंलांनो हायो आरो बे बैसागो फोरबोआव रंजा बाजायैनो जोङो बैसागो बोथोर फैनाय लोगो लोगो गोदान बोसोरखौ बरायनो हायो आरो बे मेसेजखौ हरनो हायो। जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो मोजाङै जाहाथे बैसागो बोथोरा बारहोलाङो बिनि थाखाय आरोबाव आफा आनान गसाइनिसिम आर'ज बिनानै आं बिथांमोनखौ गासै बिथांमोननि बर' रायजो राजा गासैबो जिउ सिलेर गिबियावनो जोंहा रादाबगिरिनिसिम गोजोननाय थाबाय। दिनै जोंहा गाम्बारु सारखौ जों बरायनायनि खारनानो बेनो जे जोङो दिनै गलाघाट डिस्ट्रिक्टआव दुलाराय गलाघाट डिस्ट्रिक्टआवनो जोङो सासे जोंहा चेयारमेन सारमोन बड' कसारि वेलफेयार कमिटिनि बिथाङा दिनै दाखालिसो इन्टारनेशनेल एवार्ड मोनदों। बिनि थाखाय दिल्लीयाव थांनानै इन्टारनेशनेल एवार्ड मोनदों। बिनि थाखाय जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिसुपानि लावरिपारा गामि जानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। बे गोजोननायजों लोगोसेनो जोङो बिथांखौ जोंहा डक्टरेट मोननाय उपाधि मोननायलाय जोङो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायफैदों। बेखौनो जों खावलायो बिथाङा जाहाथे नैबे चेयारमेन सारा जाहाथे दुलाराय गलाघाट डिस्ट्रिक्टआव जाहाथे मोजाङै हाबाफारि मावलांनानै
रायजो राजाखौ मोजाङै मोजां खौसेथि लाबोनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ जि सहाय सहयोग मदद खालामलाङो आरो लोगोसे जिखुनु अभाब अभियोग जादों बिथांखौ जाहाथे सुफुंलांनो थाखाय बिथांखौ जों गुरै खावलायनाय थागोन। बिथाङा नोंथांमोननि जिहेतु गामिनि सासे सुबुं हिसाबै बिथांखौ नोंथांमोना नोंथांमोननि गामिनि जौगानाय बिथाङा जिबायदि गोदोनि सिगांनिफ्रायनो बिथाङा खामानियाव जिबायदि मावलांदोंमोन फारिलाइ बिथाङा खोब मोजाङैनो मावलांगासिनो दंमोन। जों बेयाव लेहेम मावनाय नुलाङाखैमोन। बिथाङा जिखुनु खामानियावनो आखा फाखा जानानै बिथाङा मावलांदोंमोन साखाफारि जानानै। बिथांनिसिम जोङो बिथांखौ नोजोर होबोबाय थानायलाय खोब मोजाङानो नुबोगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा दासिमबो बिदि मावनाय फारियावनो बिथाङा दा नेसनेल एवार्डखौबो बिथाङा मोननो हादों होननानै जोङो बिथांखौ जों साननांगौ जानानै फैदों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।